गोबाङा स्क्रिनशट लिंक हरनानै बुंगासिनो दं आदा कल रेकर्ड ओंखारदों भुमिखानो जेबो बुंला नामा नोङो बुंजानो लुबैयो बुंगोन आं र' लास्टावहाय बुंथारगोन आं लास्टाव नङाबाबो गेजेरखिनियावबाबो बुंनो हागौ थ' एसेबाबो मोजां फैबाय एसे अब्लाबो बेना थै खमा दाबो रिकभार जाजोबाखै जानायानो मोजां बुस्थु मोनजाया जानोबो हाया फ्रुट्सफोर थान्दा बेनो आं सासे आगैखौसो देखायनो नागिरदों आनै जतिनि फिसाजो बे मालाबाबो लोगो मोनफेरासै बिथांजोनि बार्थडेमोन आं मैया उइस खालामबावबाय बिनि भिडिअआ अराउन्ड 6-7 मिलियननि खाथियाव थांसिगोनदां भिउसआ दायो फेसबुकआवहाय आं जेब्ला डेटनि माबाखौहाय फुटेजफोरखौ आं लाखिनानै दोनदोंमोन कमेन्टफोर ओमफ्राय गोबां मानसि बिदिनो रिएक्सन हरनायफ्रा गुबुन गुबुन जायगा इन्टारनेसनेल नेसनेलनिफ्राय लानानै दुखु फोरमायहरनाय बै भिडिअआव दङ माने मिलियन्स अफ भिउस जादों बे भिडिअआ थ' आनै जतिनि फिसाजो गोबाङा क'क्राझार एरियानि आमाय दैमालुखौसो मिथियो थ' बिनि बार्थडेमोन माब्रै जादोंमोन आं बेखौ खिथाग्रोनो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैयो नोंथांमोनहाबो फिन गोसोखां सान हिसाबै उइस खालामनो हागोन आगै आलफनसा बर' नार्जारिनि रिल्स बानायग्रोबावगोन आरो बेयो रिल्स आया सलायखौनो जाबाय नामासै मा जाखो Kayaknya reels semua. Mau speaker? Happy birthday. दा मेन खोथायाव फैनोसै नोंथांमोनाथ' नुबाय बे बार्थडेनिमोन लास्ट बार्थडे सेलिब्रेसन जेब्ला जों जयै खालामदोंमोन अब्ला आमाया ओरै रिट्रिटसो होफैदोंमोन चिरांजों जिखुनुआनो जाया भुमिका होनदों नंगौ नङा आंथ' बुंनो रोंला मा बुंगोन आदाया मा बुङा गोबांहा बुंदों आंलाय माथो बुंबावनो नंगौबाबो गाज्रिबो बुंनो हाया मोजांबो बुंनो हाला सोरजोंथो जाजेनबावनो नाथाय मोनसे खोथाखौ खाथां आं बेखौलाय मिथिगौ गोबाङाथ' बुंगोन मोजांबो गाज्रिबो बुंजाथावबा बुंजाखायो बयबो जोंबाबो बुंजायो बा बुंजानांगोनबो समाजाव बेफोरो गनायथाव नङा नालाय दा खोथाया बैसो आं साननाया आजिखालि इन्डियायावहाय जोंहा सुप्रिम कर्ट हेड अफ द डिपार्टमेन्ट होनबाबो गोरोन्थि जानाय नङा ल'नि सुप्रिम कर्टआ ओरैबायदि पावारफोरखौ हिन्जावफोरनो होनानै होबाय किसुमानाव
जुदि बे भुमिखायानो जा बा भुमिखा नङाब्लाबो जाय सिख्ला दा भाइराल खालामगासिनो दं जुदि भुमिखा होनगासिनो दं बयबो दा भुमिखाया आंनि सायाव बिदि गाज्रि भाइराल खालामदों होननानै डिफेमेसन होयोब्ला केस होयोब्ला निस्सय आंथ' बेलेगनिफ्राय मोननानैसो शेयार खालामदों होनबाबो बे गनायजाथाव जानाय नङा मानो होनबा हिन्जावफोरनियाव ओरैबायदि डेन्जार ल' दंसै आरो जुदि भुमिखाखौ दा गोबाङा बुंगासिनो दं भुमिखा होननानै कमेन्ट लिरग्राफोरखौथ' दोनथ'बाय आं जायफ्रा कन्टेन्टआव बुंगासिनो दङ फंबायफोर बा जोंनि गोबां समानफोर आं गोरोंबो देखायाखै खिन्थु टु बि अनेस्ट बे सैथो रियेलिटिया बे हिन्जावफोरनो ओरैबायदि पावार होनानै होबाय जुदि भुमिखाया आंखौ बिदि गाज्रि भाइराल खालामदों आंथ' थांनो गोसो गैयामोन बा भुमिखा नङाबाबो जाय सिख्ला बे रेकर्ड ओंखारदों आं गोसो गैयामोन आंखौ बिदि लेंहरनानै फैसा देखायनानै बिदि बुंबाय थानानै बार नैबे दिनावहाय फिन कल खालामबावनानै आंखौ बिदि फासायबाय दिनै कल रेकर्डखौ हगारनानै होबाय होनबा गोथां गोथिं बै जाय रेकर्ड रायलायहरग्रा हौवा बै हौवायानोमोन होनबा बेबो फासिखानाय थैखानाय गोथाङै गोथै मा आयेनाव गोलैगोन आरो लोगोसे जायफ्रा नंगौ नङा बे भुमिखा जानोबो हागौ जायाबो जानो हागौ दे जुदि भुमिखाया आं नङामोन आंनि सायाव इसिबां गाज्रि बिदि एलिगेसन लाबोबाय होननानै गाबोननो पुलिसा जेबो नाजावाबाबो जुदि कर्टआव थांनानै कमप्लेन हैयोब्ला आंनि सायाव बिदि खालामदों उमुग अब्ला ओंखायनो भिडिअ क्रिएट खालामनायाबो बिराद साबधान जानांगौसै आं सोरबा भुमिखाखौबो नाम लानो साना बा भुमिखाखौ बुंनोबो साना गाज्रिबो बा भुमिखानि जायगायाव सोरबाबाबो दा जि नाम लागासिनो दं बेखौसो आं बुंदों आरोना जिखिनि आंनि मोनदांनाय मिथिनाय थ' गाज्रि जादोंबा आंबो फिन खेब नैबे भिडिअनि सायाव बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नो सानबाय आरो बर'नि फिसा होननानै निमाहा बिनाय थाबाय गाज्रि जादोंबा बुंनाया थ' आं बेखौनो बुंनो गोसो जायो साबधान आरोना भिडिअ क्रिएटारफ्रा गुबुननि नाम लानानै जाहाथा गाज्रियाव बिदि भिडिअ बानायोब्ला आं बानायखौनो बेलेगनिफ्राय मोनदोंबाबो खाथि नङा बेखौ आयेना मानिया माने पुलिसा एक्सेप्ट खालामाबाबो किसुमानावहाय FIR मानोफोरखौ डाइरेक्ट कर्टआव होयोब्ला बिराद भेजाल जायो हिन्जावफोरनि आयेना बिराद गोरा खिन्थु आथिखालाव बे हले सैथो जोंनि भारत बायदि हादराव रिल्स बानायग्रोबावगोन आरो बेयो रिल्स आया सलायखौनो जाबाय नामासै मा जाखो रिल्स